खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 4 अक्ट'बर 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि आखायाव गोबां रां रुफा फैगोन, नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन, गोजोन खौसेथि आरो अनज्लायनाय फैगोन। वृष राशि गिदिर खैफोद नुजाथिनो हागौ, गोजान लामा दावबायोब्ला सानै हयै आगान सुरनाया गाहाम, जेंना गोनां सान। मिथुन राशि गावनि आंगो लोगोफोरानो सुथुर जागोन, जेखि हाबा मावनो लाया मानो हेंथा नुजाथिगोन, गाज्रि सान। कर्कट राशि जिउआव लानाय थांखि सिमांफोरा फैमाल जागोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन, गाज्रि सान। सिंह राशि गावनि खामानिखौ जाफुंहोनो थाखाय गुबुननि मदद लानांनो हागौ, सानै हयै आगान सुरनाया गाहाम, जेंना गोनां सान। कन्या राशि हारिनि गाहाम हाबा मावनायनि थाखाय समाजाव मोजां मुं गोसारगोन, बयनिबो अनसायनाय आरो थुलुंगा मोनगोन। तुला राशि देहा सावस्रिया गोग्लैसोगोन, बायदि बेराम आजार जानो हागौ, जानाय लोंनायाव सांग्राङै सोलिनाया गोनां। वृश्चिक राशि गोजान लामा दावबायोब्ला देहाया खस्थ' मोननांगोन, जेरावखि थाङा सांग्राङै सोलिनाया गोनां, हेंथा गोनां सान। धनु राशि गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय गोबां खाबु मोनगोन, गोसो होनानै नाजायोब्ला जाफुंसारनो हागोन, गाहाम सान। मकर राशि जेखि हाबा मावा मानो हेंथा नुजाथिगोन, मोनसेबो हाबा जाफुंनाय नङा, गाज्रि सान। कुम्भ राशि गोथार सान, इसोरखौ सिबियोब्ला गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन, गोसोआव गोजोननाय मोनगोन। मीन राशि सोरजोंबाफोर नंखाय दाय साजायनानै गाज्रियै फाव फान्दायजागोन, गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन, सांग्राङै सोलिनाया गोनां। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।